खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन बरायग्रोनाय जालायबाय लोगोसे दिनै जोंना खाम सिफुं सोलोंनाय जे हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ दा स्टुडेन्टफ्रा इथिङै प्रेक्टिसाव दङ प्रेक्टिस खालामगासिनो आरोना दिनै जों बारा गोबाव जायाखै लोगोफोर खोब जादों 6 दिन 7 दिनसोल' जादों आरोना दा बेखिनियाव माबायदि आवगायदों बेखौ एसे नोंथांमोननो देखायनोसै आरोना दायो प्रेक्टिसाव दंगासिनो बिसोरो खामनिया खाम सिफुंनिया सिफुंनि बिदि दङ आरोना ABC खालामना होदों दा माबायदि प्रेक्टिस खालामगासिनो बिथांमोनखौ आं देखायनो आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ फारियै माबायदि बैथिं जोंहा प्रेक्टिस थागासिनो आरो बेथिंबो नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय Dasariri, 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 sare, sama, sare, sa, dasariri. लोगोफोर नैबे जाहैबाय जोंहा ग्रुप आरोना बिथांमोनखौ ग्रुप खालामना होदों बिसोर एसे हासिनबाय आरोना आवगायसिनबाय माबायदि दामगासिनो देखायनोसै
बोला ताबोरोम थांनानै बावनानै लागौमोनखा हाय लोगो लागौमोनखा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दे जाथ'बाय र'